गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेफिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनै लोगोफोर मोनसे टपिक लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ माने गोसो होनानै नायोब्ला एबा जोबजासे नायोब्ला मिथिगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइकबो खालाया ओरैनो माने थं थंल' माने नायनानै ब्लड थाबाय थायो आरो लोगोसे ससेल' भिडिअ नायो लोगोफोर नोंथांमोना गासै भिडिअखौ फुल नायोब्लासो माने हमना मोनगोन आरो लोगोफोर आं मा बाथ्रा बुंनो थांदों नङा होमबा लोगोफोर दिनैसिम जोंहा निजेखौनो बुंना लानाय रखम जागोन दे दिनैनि टपिकआ माने निजेखौनो बुंना लानाय रखम जागोन मानो होनोब्ला आं माने बिदि जानाथो होनासो माने फंनैसो बाथ्रा सावरायगोन लोगोफोर नोंथांमोना ससेखिलि भिडिअखौ नायलांगोन लानांगौ मानसि लानांगौ हा मानसिखौ देखायनांगौ लोगोफोर नोंथांमोना निश्चय मिथिखाबाय जानो हागौ जोंहा फेसबुकफोराव जिखुनु बेफोरबायदि खामानिया माने बिराद सोलिबाय थायो आरो नङा होमबा लोगोफोर गासैखौबो माने आङो बुंनो थाङाखै साफा सानै मानसिफोरखौ माने बुंनो थांदों मानो होनोब्ला जों बेफोरखौ माने देखायोब्ला जोंनि थाखाय बिराद मोजां भिडिअ बिराद मोजां माने एकदम कन्टेन्ट बायदि साननानै लानो नाङा दै बेफोर माने नोंनि मोनसे माने खैफोदनि माने सुनि बोना लांनाय रखमसो जायो माने दै माबोरै बुंनो थाङोब्ला माने आं बै आइजोमोनखौ बुंनो थाङाखै लोगोसे आं नोंथांखौ बुंनो थाङाखै नोंथांनाव सना रुफा दोहोन दहलत दङब्ला दै नोंथांनाव सना रुफा दोहोन दहलत दङब्ला गारिफोर जिखुनु बाइकफोरखौल' देखायनो हायो लोगोसे नोंनि जिखुनु जेबाव थानाय नोंनि पुन्जियाव थानाय जिखुनु माने फैसाफोरखौ माने ससियेल मिडिया बेफोरबायदि माने आलाय सिलाय दिहुननानै माने भिडिअ बानायना हगारनायाबो नोंनि थाखाय मोनसे माने गिख्रंथाइ जाथायबो जानो हागौ आरो लोगोफोर नोंथाङा इसेबां एभेलेबल फैसाफोर दङबा नोंथाङा हाहु बायनानै ला गारि मथरफोर बायनानै ला दुखियाफोरनो एसे इनाम हो नङा होमबा लोगोफोर दुखियाफोरनो एसे इनाम हो गैयिफोरनो न' लुनानै हो नङा होमबा लोगोफोर नों एसे एला खामानि मावनानै फैसा मोनोब्ला नोंखौ सिखोमना लाखिनो जुजि नोंथाङा बेफोरबायदि ससियेल मिडियायाव फैसाखौ आलाय सिलाय देखायोब्ला नोंथांनि न'खराव मालाबा सानसे गिख्रंथाइ जाथाय सोमजिनोबो हागौ दै आं बेखौसो बुंदों नोंथांनाव माने मालाबा माने गिख्रंथाइ जाथाय सोमजिनोबो हागौ आं बेखौसो बुंदों खिन्थु आंनि भिडिअ बुंनाया सोरखौबा मेगन सानानै माने भिडिअ बानायनाय जायाखै नोंथांनियाव दिनैसिम बेफोरबायदि माने लाब साब्ला माने फैसा थाखा नुयोब्ला नोंथांनाव मालाफोर माने सिखाव दाखेदा माने सानसे समावबो सोफैखागोनखौ आं माने डाइरेक्ट नोजोर थिनानै बुंनो हाखायो नोंथाङा माने बेफोरबायदिखौ मोखांखौ देखायाखै लोगोसे फैसाखौल' देखायदो खिन्थु नोंनि प्रफाइलाव हाबनानै नोंनि जिखुनु जागा सागा जिखौ नायनानै नोंखौ माने निश्चय हमनो हाखागोन आरो जिबायदि गाज्रि मानसिया माने एक्सन लानो हायो आं बेखौसो बुंदों कि लोगोफोर बेफोरबायदि माने ससियेल मिडियायाव नोंनि पकेटनि फैसाफोर जिखुनु माने लाब्ला साब्ला नों जिखुनु हाजिरा मावनानै मोनथो जिखुनु माने नों मान्थलि फैसा खामायनानै मोनथो बेफोरखौ माने ससियेल मिडियायाव भिडिअ बानायनानै फैसाफोरखौ देखायनाया जोंनि बर' समाजनि थाखाय आनलिगेल जायो नोंथाङा बेफोरबायदि फैसा एभेलेबल दङब्ला गारिफोर बायनानै ला एकाउन्टआव दोन हाफोर बायनानै ला नङा होमबा लोगोफोर सोरखौबा माने बिखा खालाम होनानै फैसा देखायनाया माने ससियेल मिडियानि थाखाय बिराद गाज्रि जायो नोंथाङा दिनै दाबायदि सोलिबाय थानाय समाव नोंथाङा जिखुनु दामि गारियानो बायथों जेसेबांखि दामि माने स्कुटि जिखुनु बाइकआनो बायथों बेफोरखौ माने बारा नोजोर होनो थाङा नोंथांनि पकेटआव बेसे फैसा दं नोंथाङा माने खुलायै देखायना लायोब्ला नोंथांनि थाखाय माने सानसे समाव खैफोद जानो हागौ आं बेखौसो बुंदों आरो लोगोफोर माने बेफोरबायदि ससियेल मिडियायाव देखायनाङा बे एसेबांखि फैसा एभेलेबल दङब्ला नोंथांनाव एसेबांखि फैसा एभेलेबल दङब्ला गोरिबफोरनि अनुदान हो गोरिबफोरनो न' लुनानै हो गोरिबफोरनो एसे बोर लानो जुजि नङा होमबा लोगोफोर बेखौसो माने जोंनि बर'फोरा बा जोंनि माने हास्थायनाया जोंनि माने लुबैनाया बेसो आं बेखौसो डाइरेक्ट बुंनो थाङो आरो नायबाय थायोब्ला माने नोंनि थाखाय सानसे समाव माने गिख्रंथाइ जाथायबो जानो हागौ लोगोसेयै बेफोरबायदि भिडिअखौ जोंनि बर'फोरखौल' नुयो दै जोंनि बर'फोरखौल' माने फेसबुकफोराव ओरैबायदि माने फेसबुकनो डलार मोननाय बा सोरनिबा डलार खमायनाय सोरबा फैसा खामायनाय होनाय लाब साब्लाब जिखुनु माने फैसा देखायलाबायनाय जिखुनु बर'फोरखौल' नुखायो आरो ससियेल मिडियायाव बेनिखायनो बर'फोरनाव गुन्दाबो हाबनो जोबा सिखावबो हाबनो जोबा जिखुनु माने सिखाव दाखाथिया माने बर'फोरनावल' जमा जायो बर'फोरखौ ओरैबायदि फैसा थाखा दं होननानै मिथिखायो सन्देह खालामखायो गारि दामि गारि बायो होननानै मिथिखायो थेवबो बिनि गेजेराव फैसा देखायनासो लाबोयो बिथांमोना बिनि गेजेरावनो माने खैफोदखौसो बोना लानाय रखमसो जानाय थांनायगासिनो रखम नुनो मोनो आरो लोगोफोर बेफोरबायदि ससियेल मिडियायाव भिडिअ बानायनाङा गुबुन हारिफोरखौ नाय
बिथांमोना जिखुनु कर'रपति खालामगोन थेवबो बिथांमोना बेफोरबायदि माने ससियेल मिडियायाव फैसाफोरखौ आलाय सिलाय देखायना होनायफोरखौ जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनथाराखै दिनैसिम माने नुखायाखैबो आरो जों माने बेफोरबायदि भिडिअखौ जों बर'फोरनियावल' नुबाय थायो आरो बेफोरबायदि खालामनो हामा नों जेसेबांखि नोङो दन दहल खामायदो नोङो गोसो गोथौयै लाखिना लानांगौ बा गावनि एकाउन्टफ्राव फैसा गावनि एकाउन्टफ्राव जमा दोनना लानांगौ लोगोसे हा हु बायनांगौ गथ' गथायफोर नांगौ होनांगौ बेफोरबायदि ससियेल मिडियायाव माने आलाय सिलाय फैसा देखायना जोंनि बर' समाजनि थाखाय आनलिगेल जायो लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर आं बेखौसो एक्जाक्टलि भिडिअखौ बानायना हगारनानै होबाय आरो लोगोसे सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला बे चेनेलखौ माने साबसक्राइब खालामना होदो लोगोसे नोंथाङा साबसक्राइब खालामखानाय दङब्ला जेबो नङा दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै लोगोफोर बर' हारि जिउखौल' जाथों